Hai guys, जों दा चावमिन कम्पानियाव थांगासिनो चावमिन बानायनाय बोरै चावमिनखौ बानायो जों बेखौ नायनो थांगासिनो नोंथांमोनाबो फैदो नोंथांमोनजों देखायलांनोसै दा चावमिन बानायनाय बिनो जों आगासिनो र' फार्स्ट टाइम बानायनाय इयो खोनाना लाग्रोयो बेबा मा फोरानग्रा mantu celana deh. Rami tuh mantu celana. Zabaय जोङो बल जायगा जोङो खेंना नायनि बा मस्त गरम बिदिफोरानो मा गरमा नानाय ताबो सेने देखाबाय बिदिनो ताबो सेने देखाबायसो पेपार मयदा पेपार